जय भारत माता की जय नाय view नाय नोंथांमोना मोजा नोंथांमोना नायलांबाय था आरो हरेन स्पट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो सापर्ट वाव फाइनालि नै लोगोफोर सिमोन दैमा खाथि मोनफैबाय आङो गोबां गोबाव जाबायमोन लोगोफोर सिमोन दैमायाव फैया दिनै फैलायबाय लोगोफोरजों इन्जयनो अ नै लोगोफोर सिमेन्टनि हाजोआ चलो चलो भाई लोग ब्रेक नहीं है एक्चुअली दैया बिराद लेथ्रा फैदों अखा हादोंना लोगोफोर बेखायनो दैमाया देरदों ओमफ्राय गुबुंले एसे जाबोदों आरो गुबुंलेयानो जोंहा नै बयबो फ्लेग लादों मालाय इन्डियानि जय हिन्द जय भारत माता की जय फाइनालि एक्चुअली जोङो सिमेन्ट खर'आव मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नै जि बरिया नुयो आरोना लोगोफोरनि बे जाबाय सिमेन्ट खर'नि हाजो माखासेफोरा आवगोलाव मोनहैबाय आरोना लोगोफोर जों दासो थांगासिनो दं नायलांबाय था लोगोफोर एक्चुअली दासो जागायदों भिडिअखौ आरो नोंथांमोननो मोजां भिउ देखायबावनांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो गाइस एक्चुअली नै मोनफैबाय लोगोफोर सिमेन्ट खर'आव नै बिदि लोगोफोरबो दं माखासे गोबां दं नै लोगोफोर ओमफ्राय माखासे दैमायाव थांबाय बिराद गोबाव जाबायमोन आरो ना फैया बावहाय एक्चुअली गोबावनि उनाव दिनैसो फैलायबाय दैमाया ओरैजाय थाबाय दैमायाव थांनो लोगोफोर भाई लोग क्या कर रहा है देखो भाई लोग क्या कर रहा है मोजां सुना लानो नै लोगोफोर सिमेन्ट दैजों नै लेथ्राथार दैया खिन्थु दैया देरदोंना लोगोफोर बेखायनो दैया नै जाबायदि लेथ्रा बोहैबोदों अब्लाबो सुनसै लोगोफोर नोगोद गोलोमबाय साइकेल सालायबोनानै नायदो नै लोगोफोर भिउखौ एसे नोंथांमोना बिथिं माखासेफोरा पार्टि जागासिनो दं आदि सेंग्राफोर बक्स दामगासिनो दं लोगोफोर माखासेफोरा इनो ओमफ्राय ओरैजाय माखासेफोर थांगासिनो दं नोंथांमोना सिमेन्ट खर' नुवाखैबो जानो हागौ एक्चुअलि नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर अब्लाबो नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना जा हायो आं देखायगोन भिडिअनि गेजेरजों बे जाबाय सिमेन्ट खर'नि हाजो आरोना लोगोफोर नै ओरैबो हाजो थाबाय ओमफ्राय बेथिंबो हाजो थाबाय आरोना एक्चुअलि हाजोनि गेजेराव आं दङ दायो ओमफ्राय नै साखाथियावनो दङ दैमा जायगाया ओरैबायदि बरियाखा लोगोफोर थान्दा आरामनो साइकेल सालायनायाव एक्चुअलि बिराद गरमदोंमोन दायो एक्चुअलि थान्दा मोनबाय आरोना एसे दैमायाव हाबनाय लोगो लोगोनो माबायदि अन्थाइ दं नै लोगोफोर अन्थाइयानो गोजा आरोना अन्थाइ गिदिर गोजा आरोना सिमेन्ट खर'आव नोंथांमोना जुदि सिमेन्ट खर'खौ नुवाखै लोगोफोर नायलांबाय था आं नोंथांमोननो देखायबोगोन आरोना लोगोफोर भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय इथिंजाय बालाबारि गोजा आरोना नोंथांमोना सोरबाफोर एलबाम बानायनो गोसोबा दा समाव फैनो हागोन आरोना एक्चुअलि दायो बाला बुखांनाय बिराद मोजां जाना दं बे जायगाया बे लानो हागोन आरोना सुट लानो हागोन नोंथांमोना ओमफ्राय नैथिं माखासे नायदो लोगोफोर खर' साबायगासिनो नै ओमफ्राय ओरैजाय थांगासिनो माखासेफ्रा खर'आव नै बरिया आरोना जायगानि एक्चुअलि ओरैजाय अन्थाइ गोजा आरोना ओरैबायदि अन्थाइ गिदिर नै अन्थाइ गोजा आरोना ओरैबायदि सलिखा आरोना जायगानि my god hi guys naik view naik nोंथांमोना मोजा नोंथांमोना नायलांबाय था आरो हरेन स्पट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो सापर्ट आंजों लोगोसे माखासे सेंग्राफोर दङ नै लोगोफोर गामिनि सेंग्रा गोजा आरोना नै आवगोलावबो माखासे थाबाय
अन्थाइ गोजानै ओरैबायदि खस्थ' थाबायनो माने गाहे गुयो आरोना ओंखायनो बारा थाबायनो ओमफ्राय इथिं माखासेफोर दङ नै फटक लागासिनो दं आरोना ओमफ्राय नैथिं माखासे उनाव थाबाय बिसोरबो फटक लागासिनो दं आरोना बिदिनो ओरैबायदि मोजां मोनदों आरोना फैनानै लोगोफोर सुबुंफोराव ओहो बयानो लोगोफोर दैया ओहो ओंखारसोनि लोगोफोर वाह थान्दा मोनलायदों लोगोफोर ओरैबायदि गुसु आरोना ओमफ्राय नै दैया बे जाबाय सिङाव दै बारनानै लोगोफोर बिराद बोहैदों आरो बिराद दाहार जादों दैमाया देरदोंना बेखायनो बिराद दाहार जादों नङाबा एसे रानबाथाय बे दैयाव बारा दाहार जायामोन आरोना दायो बिराद दाहार जादों मोजां बेखायनो आं नोंथांमोननो लोगोफोरनो बिथिंबो हाजो ओमफ्राय बिथिंबो हाजो आरोना हाजोनि गेजेराव दङ दायो जों लोगोफोर ओमफ्राय आं मायाव दङ अन्थायाव दै लोगोफोर अन्थाइखौ मा मोजां मोनो लोगोफोर फटक लागासिनो आरोना नै मालाय लोगोफोर फट' साफायगासिनो दं थांनो जाथ'वाखै आरोना थेंक इउ स' माच फर वाचिं आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय भिडिअखौ माबायदि नुदों नोंथांमोना आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय